आंबो थिग खालामनो नागिरदों अबसे आंबो बारा थिग नङा मानसिया बुंनानै लाब गैया सायाव मोजां देखायनानै लाब गैया नङा होमबा थालिया औ माने जापाननि साइन्टिस्टफ्रा सिखाव हमग्रा मेसिन बानायदों आरोखि ना सिखाव हमग्रा आरोखि जापानाव बे सिखावखौ एसे खोनासंग्रोनांगोन ना बेयावनोथ' सादोर जोमनांबाय नों आदा नङाला नों खट थाइसे गानना बेरायगौमोन मिथिबाय बांद्राय एडभान्स दाजा एडभान्स होननानै खिबुखौ सुग्रोबा जानाय नङा खिखांनानैसो सुनांगोन थालिया नङा होमबा र' नङा होमबा जापाननि साइन्टिस्टफ्रा सिखाव हमग्रा मेसिन बानायबाय आरोखि दुनियाव सिखावानो बुरजाद्राय जाबाय नालाय दाना जापानावथ' अनेक जिनिस बानायो बुलेट ट्रेननो माबा फ्लाइटनो माबा दै सिंनो माबा माबि मा खालामो रबाट थबाट फाग्लाबादि माबा जिनिस दिहुनो बिसोरो ओमफ्राय दाना बिसोर मा खालामगोन मा मागोन सिखाव हमग्रा मेसिनखौनो बानायबाय आरोखि टिप ट्रेप मेसिन मिथिबाय एखेबारे सिखाव हमग्रा मेसिन बानायबाय दुनियावथ' सिखाव गोजासै नालाय जेरावबो सिखाव दङ दाना जापानाव सिखाव हमग्रा मेसिनखौनो बानायबाय माने बे मेसिना सिखावखौनो हमगोन आरोखि मिथिबाय ना मादै मिथिबाय आदै औ सिखावखौनो हमगोन बे मेसिना दाना जापाननि साइन्टिस्टफ्रा सिखाव हमग्रा मेसिन बे मेसिनखौ बानायबाय दाना गावसिनि टकिअ होननाय सिटियावनो बे मेसिनखौ दोनबाय सिखाव हमग्रा जायगा सिखाव बुरजा थाग्रायाव आरोखि सिखाव जेराव बुरजा थागोन बायदि बेयाव दोनबाय 30 मिनिटनि गेजेरावनो बे सिखाव हमग्रा मेसिना 25 जन सिखाव हमबाय थालिया आखाइ खबबायबो सोमोनांथाव आरोखि बे मेसिना ओरैबादि वान्डारफुल मेसिन दानाथ' बिराद पपुलार जाबाय मेसिना दाना आमेरिकायावबो खोनाहैबाय आरोखि बे मेसिनखौ जे बे समाव बराक ओबामामोन जाहैबाय आरोखि दा US president of America Barack Obama also heard about the breaking news and he will to bring in America diplomacy also मिथिबाय बिदि होनहरबाय आरोखि बियो आयु जोंनावबो बिराद सिखाव दङ बेखौ जोंनि आमेरिकायावबो लाबोनांगौ जाहैबाय आरोखि जोंनि आमेरिकायावबो लाबोनांगौ आमेरिकायावबो बिराद सिखाव दं होननानै गावसिनि आमेरिकायावबो बे सिखाव हमग्रा मेसिनखौ लांबाय आमेरिकायाव सिखाव गैया नामा दङ आमेरिकायावबो दाना बे आधा घन्टानि गेजेरावनो 15 जन सिखाव हमबायनो थालिया आखाइ खबगोन मादै बे सिखाव हमग्रा मेसिना आमेरिकायावबो 15 जन सिखाव हमबाय दाना चाइनायावबो लाबोनोसै आरोखि चाइनानि प्रेसिडेन्ट शी जिनपिंआ मेसिन वान्डारफुल मेसिन जाहैबाय आरोखि आयौ माबायदि मेसिन मोनलाय सिखाव हमग्रा मेसिन गावसिनि एसेम्ब्लियाव रायलायबाय आरोखि ना मेसिन जाथारबाय आरोखि गावसिनियाव बेजिङाव दाना बे सिखाव हमग्रा मेसिनखौ चाइनायावबो लांबाय बेजिङाव दोनबाय बेजिङावबो आधा घन्टानि गेजेरावनो 10 जन सिखाव हमबाय औ सिखाव हमग्रा मेसिना 10 जन सिखाव हमबाय चाइनायावबो थालिया ओमफ्राय दाना जोंनि नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार बिथाङाबो खोनाबाय आरोखि बे मेसिनखौ लाना हे हमारा दिल्ली में तो बहुत छुर है जाहैबाय आरोखि लाबोनांगौ जोंनि दिल्लीयावथ' बिराद सिखाव दं जाहैबाय दाना जोंनि इन्डियायावबो लाबोबाय जोंनि इन्डियानि निउ दिल्ली रेल स्टेशनाव दोनबाय आरोखि दाना सानदो आमेरिकायावनो 15 जन सिखाव हमदों जापानावनो 30 जन सिखाव हमदों चाइनायावनो 10 जन सिखाव हमदोंब्ला जोंनि इन्डियायाव बेसेबां सिखाव हमगोन खमसे खम 100 बा जिखुनु जोंनि इन्डियायाव निउ दिल्ली रेल स्टेशनाव 5 मिनिटनि गेजेरावनो मेसिनानो गायब सिखाव हमग्रा मेसिनखौ जोंनि इन्डियानि सिखावफ्रानो खावबाय बेबो 5 मिनिटावनो थालिया ओरैबादि स्मार्ट जोंनि इन्डियानि सिखावफ्रा दा ओंखायनो जोंना इन्डियायाव भारताव जेरावबो एसेबाबो सिखावा बारानो आरोखि दा बे सिखाव हमग्रा मेसिनखौ खावनानै बोरै जानो नङा होमबा दा बिदि जादों रायजोफोर माने 10 बोसोर सिगांथ' मबाइला फिसामोन नालाय नकिया सादा दासो गिदिर जासै बयनावबो उन्दैफ्राबो लानानै बेरायो माने सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों बिराद मोजां गोसोथोलायो आरोखि ओमफ्राय जोंना माने सासेया माने सिख्लाया इंलिश मिडियामाव फरायो आरोखि थारमाने ओमफ्राय
सेंग्राया एसे जोंना एसे गरिब आरोखि हेन्डसाम मानसिया हेन्डसाम ओमफ्राय फनाव मा रायलायखो ओमफ्राय टिभिथ' गैया भाषाखौ बारा रोङाखै बेस्रा टिभिजोंसो अनेक रोङो नालाय हिन्दी इंलिसफोरखौ मबाइलबो गैया मबाइलाबो सादा मानसिफोरनिजोंसो रायलायो गावना गैया बेस्रा मा होनो सिख्लाया आइ हेट इउ जाहरबाय आरोखि आइ हेट इउ जाहरबाय आइयै बे खोथाखौ खोनानानै बे ओरैबादि गोजोननाय आरोखि सेंग्राया बेस्रा मिथिया नालाय ओरैबादि गोजोनो आरोखि बियो माने बे आइ हेट इउखौ माने आइ लाभ इउनिफ्राय साबसिन राव सानदों आरोखि बियो थालिया बेस्रा मिथिबाय बखिनाय जायाखै बे रियेल गथ'ना जा खुसि आयौ दिनै आंखौ हिन्जावा आइ हेट इउ होनबावबाय आरोखि जा खुसि आरोखि बे सामफ्रामबो खुसि जायो सामफ्रामबो खुसि दाना लोगोआथ' सानसेखालि सोंबाय आरोखि नों दाना मानिलाय मा एथ' खुसिब्रा जाहैबाय हौ जाम्बा आंखौ आंना गोसोथोनाया आइ हेट इउ होनबावबायब्रा जाहैबाय आरोखि आइ हेट इउ होननायानो आं नोंखौ मुगैयो होननायसो साइलै जाम्बा सेस आरोखि बे दिननिफ्राय सेस हिन्जाव गोसोथोनायखौ लायाखै बियो हिन्जावफ्रा थगायो होननानै बे गथ'ना बिदि जादों आरोखि मिथिबाय बे डाइलग होबा जा गोलाव लायो टाइमा माने मोसाबावगोन नालाय दा मानसिफ्रा माने जोंना आदाया दिलमांगे महरखौ खनबावजानो लुबैदों आरोखि आं बेखौ खननानै बिदाय लानोसै नङा होमबा हिन्जावा जो थैजासिमाव सासेयानो थैयोबा गानालाय मानो थोआ नङा होमबा एखे खोथा औ गोजोननायजोंसो औ बेखौ खननानै आं बिदाय लानोसै